जागोन ना जायाखैथाय फैद' सोर सोर अनलाइन दङ फैद' आगैमोन गैया माथो रावबो फैया रावबो नाया नामा आंखौ कमेन्ट हरदो आगैमोन कमेन्ट हरदो जायाखै दहायनिफ्रायनो ट्राइ खालायगासिनो दङ नेटनि थाखायनो माथो रावनिबो कमेन्ट फैया दाबो फैदा सोर हाय आब'नो हाय आगै महराम सियारि जाबाय दिगदारथार नै गथ' गोनां नालाय जारलाथार मबाइलखौनो सेख'बाय थानो नागिरो हाय होनलाय दे हाय रिया আমি দেখছি কেমন আছো Hi, প্রিয়াঙ্কা রিয়া। এনচান ভালো আছি তুমি কেমন আছো রান্না বাড়া হচ্ছে খাওয়া দাওয়া হলো जोबोद मोजां थेंक इउ आगै महर आगै थेंक इउ फेमिलि नि भिडिअ नायना थेंक इउ रंजालि बर' हाय सना रिया ब्लग हेलो र' डिस्टार्बथारहाय नै आगैमोन শুটকি মাছ নিয়ে আসবা ঠিক আছে নিয়ে আসবো ভালো আছি ঠিক আছে নাম খবর जारलाथार नै कमेन्टखौनो फरायस्लाबनो मोना गावहासो दे कमेन्ट हरदो आगैमोन गुमैया बेसेबां बोसोर जाखो जब मावनाया खय बोसोर जाखोमोनलाय बावलायलांबाय खय बोसोर जाखोमोनलाय खय बोसोर जाखो हा औ नैबे जुनाव 13 इयार्स कमप्लिट जानोसै नैबे जुनाव 13 इयार्स कमप्लिट जानोसैनो आगै 12 इयार जाखांबाय 12 बोसोर कमप्लिट मुसाहारि हाय आब' मारै दं मोजाङै दं आगै सना नोंलाय मारै दं रिया ब्लग কিউটি হ্যাঁ ভালো আছে দুইটাও डिस्टार्बथार नै जोंना आगै नै डिस्टार्बथार आगैमोन नै उन्दैयानो गावहासो हाय फैदा हाय होनलाय हेलौ र दे रिया ब्लग्स मजा भिडिअ दिबा रंजालि बर' आंनि बोराइजों समान होनबा औ आगै समान नोंसिनाबो माबा 13 ना 14 होनदोंमोनलाय 13 साख्रिखौ 13 इयार्स जानोसै नैबे जुनाव 13 इयार्स जानोसै नाइस फेमिलि थेंक इउ आगै नाइस फेमिलि नों फरायदो नै आंनि बोराइजों समान होनबा औ मायाव मावो मायाव नोंना बोया माव मावो रंजालि बर' फुल सापर्ट आकबारी जोआ अनेक थेंक इउ रिया विलाम ब्रह्म मा खबर आब' सना आब'आ नै गथ' लानानै बेबादिसो थांबाय मोजाङैनो दङ मा खबरनो खाथियावनो मोनाबै आगै गथ'आनो दिगदारथार अच्छा रंजालि बर' आंनि बोराइया अच्छा मोजां दे मोजां महराम सियारि गुमै बेसेबांसिम फरायनाय गैयालै खुनुरुखुम डिग्रिखौ कमप्लिट खालायस्लाबनो हायाखिसै साख्रि मोनबायना साख्रि मोननायनि थाखायनो कमप्लिट खालायनो हायाखिसै खामाखै नायखादोंसो आङो रंजालि बर'
गथ'आनो थाथेरालै थाथेरनो रिया मोना नै रिया বিপ্লব কি করে বিপ্লব ঘৰতে আছে না रंजालि बर' मा ओंख्रिया बोरमा बेदर संगासिनो जाखांबाय नामा जायाखै दा संगासिनो बिरग्लां ब्रह्म जायाखै दासो संगासिनो दं बोरमा बेदर संदों नामा फै जानोबा बयसा मोजां नै फैयाखै गुमै नेटनि प्रब्लेम आगै नेटनि जानो नेटआ मा जादोंथाय माने 5G बाबो बुस्थुआ माबा लाइभआनो जानो नागिराखैमोन ओमफ्राय वाइफाइ जोंसो वाइफाइ जों कानेक्ट खालामनानैसो बिरग्लां जादों ब्रह्मआ मा होनदों माथो मा जाखो बे मा लिरनाय जाखो माथो थेरला जोबखो आब' नेटआनो प्रब्लेम आगै नेटआनो नेट प्रब्लेम जानानै दं माबि प्रिया दैमारि गुमै आब'आ जासुनिखा रायखसिसो नंबुआबो रायखस जानायल' साम मोदोमफ्रानो देरजोब्बाय महाराज सियारि বিপ্লব এমসিপি ডিউটি গৈছে আচ্ছা এমসিপি গৈছে নেকি দে যাব দে ভালে দেশৰ কাৰণে কিবা এটা কৰিব লাগিব ন বৰ ভাল কথা ভইচটো কি ভালকে অহা নাই নেকি जारलाथार नै गथ' गाबनायानो एकदमबारे गावहासो मबाइल हरनांगौ कमेन्टखौनो प्राइस लानो होआ बिरग्लां ब्रह्म खाथिबा जाहैजागौमोन आब' गुमै फैयाखै खाथिबा फैदो अबेनि नों आगै प्रिया दैमारि जानो मोजां जायाखै आगै नेटनि प्रब्लेम कमेन्टआव जायगाफोरखौ खोन्थाहरलाय अबेनि नायो होमबासो मिथिगोन ना जोङो आगैमोन नोंसोर आंनि भिडिअसफोरा बबेनिफ्राय नायो आरोखि ना कमेन्टआव खोन्थाहरलाय आगैमोन अननानै खोन्थाहरलाय दे कमेन्ट हरबावदो आगैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो ना दहायनिफ्रायनो ट्राइ खालायगासिनो दं रोङाखैमोन ओमफ्राय बोरैबा दासो जाबाय ओमफ्राय नेटआबो प्रब्लेमथार बिराद जानो नागिरा नेटनि प्रब्लेम आं बिजिनि सना मोजांखौनो खोनाला आब' मोजांखौनो खोनालानोलै महरामसियारि मा ओंख्रि जाखो आब' जायाखै आगै दासो संगासिनो दं बोरमा बेदर संदों बोरमा बेदर नोंसिना गुमिया संगासिनो मोजां खोनायाखै नामा रायलायनायखौ प्रिया दैमारि चिरांनि आं आब' टट'मानि आब' आं थेंक इउ आगै खोन्थाहरनायनि थाखाय खोनायाखै नामा मोजाङैनो दाबो महरामसियारि आंबो थांनो जोबोद गोसोमोनलै नोंसिनिथिं बेरायनो फै आगै मालाबा फैबाथाय हाबफै दे क'क्राझाराव फैबाथाय हाबफै रंगिना ब्रह्म रायलायनाया आवाजआ थेरदों आगै नेटनि प्रब्लेम दे नेटआनो एकदम माने थाबथा थुबथाथार नांनोनो नागिरा मा जादोंथाय दिनै जुमुना बर' आं बाक्सानि थेंक इउ खोन्थानायनि थाखाय जुमुना बर' महरामसियारि आब' जोंनि पाठसालायाव बेरायनो फैफेरबायना महरामसियारि थाङाखै आङो बिथिं थांनाय जायो एखनबा खिन्थु गामियारि बिदि बेरायनाय जायाखै आरो थांनाया थांबाय पाठसालाथिं थांगोन र' मालाबा दाबो मोजां खोनायाखै नामा आगैमोन रायलायनायखौ थेरदोंना थेरदों दिनैसो फार्स्ट टाइम फैदों दि ओंखायनो रोङा जादों
दे कमेन्ट हरबावदो आगैमोन कमेन्ट हरबावदो मोजां खोनायाखै नामा दाबो महर रामसियारि आब'आ मानो ससमा गानबाय थायो माबाफोर प्रब्लेम जादोंमोन नामा सोंनायखौ गाज्रि दामोन आंना गोजाननिखौ बारा क्लियार नुवा आरोना ओंखायनो गानो आङो गोजाननिखौ क्लियार नुवादि आङो ओंखायनो गानो आसाम बड'लेण्ड पाबजि गेमिं ओंखाम जाबाय मादै जायाखै दासो संगासिनो दङ बोरमा बेदर आसाम बड'लेण्ड जालायबाय नै ओंखाम जाबाय मादै लाला बियो लाला आसाम बिनि लाला ओंखाम जाथ'वाखै बोरमा बेदरसो संगासिनो दं दाबो जाथ'वाखै बिरग्लां ब्रह्म न' सिङावखाय जादों महर रामसियारि गुमैखौ मोसानो खोन्थालाय आब' हिट मोनखायो गुमैनिखौ गुमैया बर' गानखौ बारा मोसानो रोङा हारसा जायगानि नालाय एसामिसखौसो मोजाङै रोङो र' मालाबा मोसानानै देखायगोन बिराद दिगदारथार उन्दैनि थाखायनो जाया ओइ आदैखौ गेम गेलेनो लिंहरबाय थानो नाङा बारायदों खोमसि नुगोन दि बाहारियाव थांनि र' बाहारियाव बिराद माबा जाखायो नेटानो नांनो नागिरा दे एबार माबायदि खोनाखो मा रायलायनायखौ खोन्थाहरलाय दाननानै हरफिननो नामा माबाफिननो नामा एयारटेलजोंसो जायोलै जिअ'आ माबा फ्रि ना फाइभजिया फ्रिखायनो साला बेबादि जालाहाय ओइ थाथ'थोंसै जाला दे खोनालाना मोजाङैनो नै महर रामसियारि दासो मोजां खोनाबाय आब' बारेन्दायाव लाबोबायदि बारेन्दायाव फैबाय बेखायनो मोजां खोनाबाय न' सिङावखाय मोजां खोनायाखैमोन खोमा कबिता ब्रह्म मा ओंख्रिया बोरमा बेदर संगासिनो र' बोरमा बेदर संनायखौ देखायनो आङो नै बोरमा बेदर संगासिनो नोंसिना रायजोनि गुमैया ओरै ओंखाम मोनखांबाय जेबो संगासै बे बोरमा बेदरानोसै गरम मस्ला देदों गरम मस्ला कबिता ब्रह्म काका संदों नामा संदों काका संदों सामिलि ब्रह्म फैदो जानोबा आनै सामिलि नायगासिनो दं जाया नै गावसो मबाइलखौ सेख'बाय थानो नागिरो नै आनै सामिलि नायगासिनो दं नै आनैया आब' कबिता आनै सामिलि मादैमोन नायगासिनो बिदिब्ला आं लाखिहरनोसै जोंहा ओंखाम जानो जाबाय गुड नाइट आब' आयौ माथो दिस्टार्बथार दे ओंखाम जानो महर रामसियारि जादो
देरसिदिया दुस्थ'थार गावनोसो मबाइल नांगौ औ जाखानांगौ आगै मैया थांबा मोनजानाय नङा मैया थियाटार संनो नागिरथारा दिनैसो संदों मालाय माबा माबि देगासिनो गरम मस्ला देगासिनो दे दोनथ'दो माबादो मोजाङैनो खोनायालै सामिलि ब्रह्म माथो थाबथाबाय कुरिया सेरे अरे नेटे নাই थाबथाबाय তুমি থাকে दिनै बिराद जारला माथो थाबथाबा ना थाबायनानैसो नै कमेन्ट फरायगासिनो आङो गथ'आबो जारलाथार सोर सोर अनलाइन कमेन्ट हरबावनो दोनथ'सै आङो टाइमाबो 9:15 जालायलायबाय बाजाराव थांदोंमोन नालाय जोङो ओंखायनो दिस्टार्बथार बिदियानो माबायदि खोनाखै एबार आवासा मोजां खोनाबाय ना मोजां खोनागोना खोनायाखै बाहेरायाव ओंखारबोबाय जि बार खोलो खोलो बारगासिनो नै मोजाङैनो खोनायालै बिनानाव गाबोन सानावलाय फैगोन आब' दा